दालाङा मावसोगारोलै बिरादनो बिराद बिथोराव दै गोथौथार नै खायलें खुइलें जालायथारो माथो बिरादनो वाव फुल मानसि दालाङा रायजोफोर नायनोबा नै बहुद गोबाव जाबायमोन रावबो नुयैया गोलावथार दालाङा वाव भुटानाव हाबनो दानाबा रायजोफोर भटार आइडि नांथारगौ माबा बिसिना फर्मुलायानो बेलेग जालांजोब्बाय लिरागौमानि मोना आरो कार्डखौ खोमाबाथ' भटार आइडिखौबो मोनबावनाय नङा नै आंना गारिया नै भुटान सायाव थांनाय लामाया हनै दायो भुटानाव हाबनो थाखाय पान कार्डआ सोलिला भटार आइडि बेनिफ्राय गारि दंबा गारि आरसि बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स बेखौ नागिरो बिसोरो आंबो हाबनायाव दिनै लाजाबाय ओरै गाखोलांग्रा लामाजों थांनो होनाय नङादां आं ओरै गिदिंफिनबाय थायो आसामथिं थांफिनसिगोन दायो रायजोफोर नायनानै लादो नै फुरा खालि नङाबा बे मानसियानो जोबामोन बे मेन जोंनि उदालगुरि बा आसामनिफ्राय फैनानै बेरायफैग्रा जायगाया दिनै सुनसान जाजोब्बाय खालि मात्र भुटाननि गारि नुगोन आसामनि गारि नुनो मोननाय नङा भुटियाफोरनि गारि बास आरो बेयाव पान कार्ड होआब्ला माने हाबनो होआ बिसोरो मडिफाइड खालामबाय एसे खिन्थु खालामबालाय मा जानो बिसोरा माने सेलिंआ खम जायो बिक्रि पाट्टा गैया माने बिसोरो जोंनि आसामनि फैसाजों जायोमोन दायो गावसोरनि फैसाजोंथ' जेबो गैला आसामनिफ्रायथ' बहुद खम ना बिसोरनि फैसाया बेखायनो गैला लामाफ्राबो एसेबां थिग नंला गावलाजोब्बाय नै ओंखारफिनबाय रायजोफोर आं दायो भुटानाव फैदोंमोनलै रायजोफोर नै ओंखारफिनबाय आं भुटाननिफ्राय बाहेरा मानसि नुला दायो भुटान गेट हाँ होगा
बेवाला पाउलुस नार्जारी हाँ